खुलुमबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव बेलासिनि रादाबखौ फरायदों आं पिंकु बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय बलिउडनि फावखुंगुर सन्जय दत्तनाव लां केन्सार जादों। भारतनि बारग' हादरगिरि प्रणब मुखार्जीनि देहाया गाज्रिसिन जासिनबाय। निउजिलेन्डआव 102 साननि उनाव गोदानै कर'ना भाइरास मोनफिनदों। उन्दै गथ'खौ हाबा होनो नागिरनायनि 4 सुबुङा पुलिसजों हमजादों। लखनौनि चारबाग रेलवे स्टेशनाव अर खामदों। 17 आगस्ट खालाराव नेपाल आरो भारतनि गेजेराव सावरायलायनाय जागोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सन्जय दत्तनाव लां केन्सार जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दा बिथांखौ देहा फाहामनो थाखाय आमेरिका हादराव लाना थांनाय जादों। खौराङाव मोननाय बादिब्ला बिथाङा साननैसोनि थाखाय सावथुनाव फाव खालामथ'नाय नंलिया होनना फोरमायदों। भारतनि बारग' हादरगिरि प्रणब मुखार्जीनि देहाया गाज्रिसिन जासिनबाय। गाहायै भारतनि बारग' हादरगिरि बिथांनाव दाखालि साननैसो सिगां कभिड-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन। बेनिनो बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। दा बिथांनि देहाया गोब्राबसिन थासारियाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों। 11 आगस्ट खालारखालि उत्तर प्रदेशनि लखनौनि चारबाग रेलवे स्टेशनाव हरखाबै अर खामदों होननानै खौरां मोन्दों। फोथायथाव सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला फुंनि 11:30 रिंगासोआव गंनै एटिएमआव अर खामदों। एटिएमआव थानाय लाख लाख रांफोरा हांगार जालांदों होननानै मिथिदों। स्टेशनाव अर नांनाय खौरांखौ मोननाय लोगो लोगो अर खोमोरग्रा हानजाखौ खौरां हरनानै खामनायनिफ्राय रैखा खालामनो हादों होननानै मिथिदों। निउजिलेन्डनि प्राइम मिनिस्टार जासिन्डा आर्डार्नआ मैया मंगलबारखालि फोरमायनाय बादिब्ला निउजिलेन्डनि अकलेन्डआव 4 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। अकलेन्डआ निउजिलेन्डनि देरसिन नोगोर। बेवहाय जोबोद गोख्रैनो कर'नाया 3थि खोन्दोसिम सौहैनो हागौ। बेनिखायनो नोगोरनि गासैबो सुबुंखौ न'आवनो थानो आरो हाथाइ बाजार बेफार फालांगि थांलाय फैलायखौ बन्द खालामनो थाखाय निउजिलेन्डनि प्राइम मिनिस्टार जासिन्डा आर्डार्नआ खावलायदों। मरिगाव जिल्लानि मायां ओनसोलाव सासे उन्दै गथ'खौ जुलि होनो नागिरनायनि 4 सुबुंखौ पुलिसआ थांनाय मंगलबारखालि खादों होननानै खौरां मोन्दों। हादरनि नेमखान्थि बायदियै बैसो जायै उन्दै गथ' थामहिनबा 18 बोसोरनि सिंनि बैसोनि सासे गथ'खौ हाबा होयोब्ला बे आयेननि बेरेखा आरो साजा मोनथाव। बेबायदि आयेन बेरेखा खामानिखौ मावनायनि थाखाय मैया मरिगावनि मायांआव 4 सुबुङा हमजादों। हमजानाय सुबुंफोरा जादों हिन्जावसानि बिफा धोंडीराम बिश्वास आरो बिमा पार्वती बिश्वास आरो हौवासानि थामहिनबा हौवा गोदान जयन्त भराली आरो बिफा जयनाथ भराली। बे 4 सुबुंखौ मैया मंगलबारखालि पुलिसआ खादों होननानै खौरां मोन्दों। 17 आगस्ट खालारखालि नेपालनि राजथावनि काठमान्डुआव भारत आरो नेपालनि मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सनि गेजेरजों सावरायलायनाय जागोन। बे सावरायलायनायाव हादर गंनैनि जौगानाय आरो रांखावरि हालोदनि सायाव सावरायलायनाय जागोन लोगोसे हादर गंनैनि सिमानि सायावबो बाथ्रा सावरायलायनाय जागोन होनना मिन्थिहोनाय जादों। बे जानो गोनां सावरायनायाव नेपालनि फरेन सेक्रेटारि शंकर दास बैरागी आरो भारतनिफ्राय नेपालनि एम्बासाडर बिनय मोहन क्वात्रानि गेजेराव जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय। बे समाव जों नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां होनो आखायाव लादों। जोंनि प्राइम 24 हेडलाइन्स खौरां बिजोङा फैगौ 11 आगस्तनिफ्राय 17 आगस्तनि गेजेराव बेसेन नाङाजासे जायखिजाया फोसावथायखौ फोसावनो थाखाय आखायाव लादों। बेनिखायनो जाय सुबुङा फोसावनो गोसो बिथांमोना 8399040182 जानबुं नाम्बाराव कल खालामना सुलाद लानो हागोन। गोजोन्थों।